आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার প্লিজ স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার প্লিজ স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो
गोजोन्थों। बुथारलायदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबारखालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबारखालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার
Sir, please, sir, sir. आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामगोन राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामगोन राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক Sir, sir, please, sir, sir. आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामगोन राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो
मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों সোণালৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आटाखौ एटाक खालामगोन नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर रावखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों সোণালৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव
जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायो सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायो सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै
अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन। बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि। नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो। गोजोन्थों। बुथारलायदों, जुजि होलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायो सेंग्राफोर बुथुमदो। जों सुनिबार खालि दानथालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ, खेबनै नङा। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो? मोसासो आं, मोसा! आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन। बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि। नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो। गोजोन्थों। আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन। बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि। नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो। गोजोन्थों। बुथारलायदों, जुजि होलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायो सेंग्राफोर बुथुमदो। जों सुनिबार खालि दानथालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ, खेबनै नङा। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो? मोसासो आं, मोसा! आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय।
बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन। बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि। नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों। লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय। खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन। बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि। नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो। गोजोन्थों। बुथारलायदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायो सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन। बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि। नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो। गोजोन्थों। লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय। खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन। बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि। नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो। गोजोन्थों। बुथारलायदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायो सेंग्राफोर बुथुमदो
जों सुनिबारखालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबारखालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय
गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दांगरकुटि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दांगरकुटि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों আপোনালোকৰ চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दांगरकुटि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्शन खालामदों राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ
फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामगोन राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा गोजोन्थों আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो होबाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब दङ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङरखुथि गामियाव जावलिया देवान क्लाबनि फोथाराव मोसा सावथुना रिलिज मोनगोन बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामगोन राजा नार्जारि नोंथांमोना गासैबो अननानै लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैदो आरो दिहुनगिरिफोरनो थुलुंगा होफैदो गोजोन्थों बुथारलायदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि